마트 바지에 밑에 스콘 가스네. 암프라이 너희 사실 폰 호가스네. 능너 문이니 앙어 소르바이. 마바 옹바 라바이나 다우 라바이네. 마야, 서로 폰 호르그. 헤이, 산라자 폰 호르다. 헤이, 마바 능 마트 폰 치카 크니. 응카이 낭어 호네 폰 호케이. 옹바 라바이네 다우 라바이네. 배 앙 좋아? 진짜 콜? 사이치야 마마 콜 라바이. 까오. 사쿠 자는 것을 라번 칭하는 사바이. 나보 동카예. 너희 마바, 사쿠 자는 것을 베고 라번하고는 앙 올리면 치라. 아유, 맞아이. 아유, 기지발창. 마시 루둘라당. 눈포도 없이 타이만 동원이시다. 쓰그나라, 아유, 투. 헤이, 하마, 용당무시나, 하마. 아유, 혼자 하마네. 땅납시다, 가는 시우줄 나와요, 마산하고 자카. 시우는 하이, 타주리. 만에 아유, 혼당고 자크. 의뢰는 봐, 예파, 코스터 쓰그나가는 너희 따스 탈향다. 아이고, 그런 하얀 거. 헤이. 암바이 마트 이발비오 마트 사 탈카든 아유 네 아빠 아유 소리 하이마 아유 somplang레바이 네 마하사르이 하이바제비오 마스카이든 아유 증하네 증나도 그야발 다 섭태거 라까 증난 비디오 구자 섭나네 시스클라면 증나 비디오 구자나네 하리래 증나 비디오 구자야 마네 마트 아버자 소이나 흠바부 타이등하나 그부리 치하사 쓰든 하이 그부리 치하사 너 설레 마트 흔해면 너희 지금 아야 발칭 관련 된다니 지 바사군 흔들어가기 발칭 관련 된다지 바사 허세나네 연방 가요 가시레바이 흠바부 타야발 나 앙사 안 락시타이 다 쓰부기야발 라 같은 거에 깨뿌 칼전나니 미주크는 모서 좀 자서 해증하 난고 비슷하고 많은 배반은 잔치나니 내 삶은 랑 그냥 시간에 빠져 비슷하고 네 나이 다시 오르건데 양을 암프레닝 하나에 많이 산다된 분걸 고마히 파글야 앙네 마바 심푸나고 후네콘 뭐야 라버페야게 해 인칸드라 가성나니 치카는 치카게 향발니 아프레니 보워 버피등하등 하사르 버피등이시 아프레 뻘 친구 마바 가이등만 하반 누가이등만 미친구 하사 히등만 앙에시 인칸이 탈만 렐라가 그 폰피등 아마등 너희 앞시 배우스동 모자 하이베이능하 와요 이 맘은 너희 너만이에라 칼리포니아 끄드나니 소라고는 세스 빠우난 상바이네 호너이 따스나 주등하하브 폰 호등만 앙을 마바는 구슬랑 파튼 흔하니 붕허르바이 까프이네 타임만 내놓아네 아니 소라고서 볼랑래 베야르 암프레이 승휘니 타임은 탑근 탑베 뚜이랑아우 하마 트자네 가 앞시 그이가 마야네바 마바로시 비가스로시 깔칸칸치야네 암프레이는 흔하는 피바는 자이바이데 암프레이 마이 비가스고제 입텐드 카마데 앙가이건데 하슬라나니며 왜 이 아이 낭레라 그마토 마바 마이코가 장난이 해봐서야 자이바이 안에네 비지나니 킨타고 라이니네 능 하나이 농아 하이 어레네 진짜 샤네네 바라카능나 마이코가 장난이 해내서 나니 킨타고탕 산자제야버 당카네 농아베 마이가이 강아봐 산자제네 루화이네 승호등문항 하베나오 당하느 말라이 능구서 흐이네 친등 아유 안구서 앙탕튼 하이마 타오나오 하싱 기랄랑 하이마 아이 부자 내가 가만 동만 남마 그야바는 바지지 당판하는 히바는 자바이 너만이네 소나고 왜하 란치란치면 다르네 다른 스쿠타라네 탑가네 나마타이 깐덕라 후다카이 나칼리바버리 쿠난 까랑크 네 능느 당파대대 부자 가만히 기야바 아유 라스쿠마르마나 라싱싱 라실레랑 해양마 헤이 다 그마이 다안지 그마 마바 아용 탕라면 그마 해야게 라실레랑게 하마 쿠돌라시나 무자크 비만이니 노라이 네이 라 산라자니 비만이 능니베 비만이에는 자이바 이키야네카 마콜라지나 못한 라시나가 허이파바는 자바데 너희 넘바지에 당등하네 능하시 소이탄치 능하던 히네 하간데 넘바지코 당난이 날비드 타운코고 능하브 파티 투르바 안 당등 하이마 나 그만아바 이바 당난 풀신 들어가봐 능랑마스나 당등은 해마 당그렇게 양 어린마 산자에 슬랑바이 테이면 지나오 안에만 나오 아래는 당하바 안되는 답번 맞아라바이 나오카 어린마 아직까지 모르는 점이나 안되는 타이 라싱싱 비프로비티 안되는 피수고 포스라고 막 트위터는 해양마 라싱싱 아라 그선 먹어서 만스라 그선 뭔지 한갈 뭔지 해는 나우슨 후바테 시에 소시 하이마 투드 하이칼리 네 가서 형의 미디엄을 타라바벨레 빠져이 당세면 대양을 너희 오만에버 타석으로 희난 거야 예 타석으로 나거든 홍오래전이 포크리즘을 미친 메라 그러잖아 롱들 한데 후에실 하나 당들 그마 우노랑 벌시겐 대양을 난 흥카바이 어때요? 뭐 타서당이란 곳에 마라이 구조 흔등 바우롱실 마트스 메레 미소나라 삭시스풀 사항발 해? 나이미시 아용 와라 메람
आं हमनोनो हालायलाङासैहाय माया माजों सौग्राखौ बोरै मा जालाजोबखो मैया हरनिफ्रायनो हरसे सानगासिनो आं बेखौनो माबा लजिकआनो मिलाया जाथारदोंहाय आंना औ दाउखि फंबाय जोंना एखेबारे साननायनि लजिकआनो मिलाया जाथारदों बै गोजा गारियाथ' नोंनिमोन ना हा मारैथो बिदि सौग्रावलायखो आंथ' मिथिलालै हरसे डिउटि होनानै सेस आंखौ नै थाम्फैयानो अरग्लिजोब्बाय आयै ट्रेननि थाम्फैया फैनानै माबालै एस मेदाम एखेबारे बोरै सौदाखौ हमनो हालायासैलै जोङो हराव जों फैबाय थानायावनो नैबे गारिया ग्राव सौनानै होफैनायखौ नुवाखै सौनानै होफैनानै ओमफ्राय सौखारनानै ओरैजाय लाबोनायावनो ओमफ्राय नै बैसिनि मार्टिना मोननि स्कुटियाव ग्राव नांहैबाय ओमफ्राय बिसोरबो गोग्लैबाय ओमफ्राय जों फन हरनानै लगाय माबा हरबाय जोङो बिसोरखौ लानानै थांगोरबाय जोङो गथ'फोरखौ हा बोरैथो बिदि सौनो मोनलायलायखै थाल मोनासै जाहैबाय नोंसोरो एस मेदाम गोसो जानानैसो सौखादोंलै बियो मानसिखौनो नागिरनांसिगोन बेफोरबायदि मोनबाय आं माबा मोनसे खालामनानै नैबे गारिनि नाम्बारखौ लानानै केस होनानै जों माबा मोनसे खालामनांसिगोन जोंखौ गोसो जानानैसो सौखाथारदों बियो जों बिराद साइजों फैखादोंमोन होमबाबो बियो सौदावफैदों फैनानै सोर माथा फाग्लायाबा बेफोरबायदि खालामो लोंनानैसो सालायनायमोन ना गोथाङावसो सालायनायमोन गारियाबो जाखाया गाथारा मा गारि बेलाय गोदाव सोरावनि र' नाम्बारखौ लानानै इनकुवारि खालामहैनांसिगोन एफा खस्थ' आयौ हरना गुना उन्दुनोबो मोना मालाया गोदो उन्दुबाबो जोंहा डिउटियानो जोबा मा खालामबावनोथाय बिदिनो मावै बुरिलायलांसै नै जोंहा सोर माथा फाग्लानिबा गारि बियो मोननायमोनब्ला मानसिखौनो हमना गोदाखौनो मस्लायखौसोमोन आं रुफा नाय बे गारिनि नाम्बारखौ लिरनानै लाफैलाय आं बिराद ओंखाम उखैबायहाय मेदाम मैयानिफ्रायनो एखेबारे साहाबो मोनसेबो गरदसेबो मोनलोंथाराखै ओंखाम उखैनो हाथारलाहाय रुटि जाहैगोनसै खोमाहाय बे खाथिनि दखानाव माबा आंबोथ' उखैबायहाय बिरादनो खेबहैदो थांनानै खेबनानै नाम्बारफोरखौ खेबनानै लानानै फै आयै बाराम गैसो एफा लेथ्रा दाखोर बारियाव मोनामब्रुं फट' खेबनो आइ मेदाम माथो खेबजाथारा नै माथो सिङाव सिथाबथारनायसो वालजोंनो मा खालामनांगौ जाखो सिङाव हाबनानै खेबहर आं हाबाहाय मा आंना खानाया नांथाजोबगोन बैखौ थिनहरलाय बेना खानाया गैयाना खानाय गोलाव नङा बेना हायथाला बायनाय नङा बेनाव ओइ नों खेबैलाय औ जाबायबा फैदोहाय आरो गारिखौ ख्रेंजों लांफैनो थिनहरखाबाय जोङो ओमफ्राय दाउखि फंबाय थानायाव फैबानो जाबाय दे दसे उनाव जागोन दे एस मेम ओमफ्राय नोंना लोगोआलाय ए बियो माबाया लाथिख'आ हनै माबायाव दंहैयो बैसोरजों दंफायो हस्पिटालावनो दे दायो थांथ'नो हासिगोन दे नोङो दाउखि आयै मुगै सुगै सैमा खि गालालाजोब्बाय नै मेदाम मा जाबावनांगौ जाखो आं आथिं सुगोरसै खोमालै नङाबा दा जानायाव मोनामलाबायगोन थाब सुनानै फैहाय मा ओंखाम उखैनो हाथारला आङो रुटि गरसेबाबो जाहैगोरथारसै डिउटि बाहेरनिया जाहैबानि आं उखैनो हाथारला आंना उखैबाथाय खर' मेलेम जेबो सलिथाराहाय दा मेलेमाबो सलिनाय नङा देहायाबो सलिबावनायसो नङा आंना थौदो लाथिख' आंना बिनानावा मारै दङ जेबो जिंगा दासो सार मार्टिना मोना थिगैनो दङ जोबोर गोजोननाय जासिनाय थाबायलै नोंथां लाथिख' नोंनि सायाव आंनि बिनानावखौ बासायनायनि थाखाय मानो गोजोननाय जासिलायनांगौफ्रा जेबो नङा दे मानसि जानानै मानसिखौ हेफाजाब होलायनाया गावजों गाव सुबुंनि धोरोमखाना आयै फिसा मार्टिना माहाय दङ नोङो माहाय दं आयै बिखा बिख्लाया नों गनायजोब्बाय बायदि मोनलायलांबाय आङो आयै माहाय दं नों फिसा माहाय दं जेबो जिंगा दासिथार मादै बिसोरो थिगैनो दङ एसेल' दुलुनदोंना ओंखायनो जोङो मैया हराव खिन्थाहरासै जों सानैयानो दाउखि आंजोंनो नायनोसै होननानै खिन्थाहरासै जोङो नोंसोरखौ बांद्राय टेनसन जागोन होननानै आरो गावसोरखौबो खिन्थाहरनो होआसै जोङो जों थाखानायखाय जोबोर गोजोननाय थाबाय आनै फिसा नोंसोरो आंनि फिसाखौ बिदि लानानै फैनानै ट्रिटमेन्ट खालामनायनि थाखाय आरो बिसोरखौ नै दायो एसे चेकआप खालामनो लांबावदों नालाय मादै दसे नेथ' दे बिसोर फैगासिनो खोमा फिसा आयु है जेबो बुंथ'लाहाय दा बुंबानो दायसो जालायगोन अबयसे थिगैनो नुनानै एसे गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोहाय आंहाबो दासो एसे सान्थि मोनबाय आं नङाबालाय सक जालाहाय बोरैबासो सानगासिनोमोन आङो गिलायलाङो आजिखालिनि एक्सिडेन्ट होननाय फ्लाइअभारसो बावसोनो बेबो आयै फिसाफोर नोंसोरो थिगैनो दङ बिराद गोजोननाय मोनबाय आङो हे आं इसोर आनान गसाइ नोंनिसिम रोजा साबायखर औ मादै जों थिगैनो दङ नै आयै गिनानैनो हांआनो गनोसैमोन जों सानैना गारियाबो फैनानै मारै सौदावफैखो जोंनावसो द्रावनो
आंहा गरम बन्दनि फिल्म नायनानै एबा मोजां ओंखारबोदोंमोन जों सिनेमा हलनिफ्राय मारै मारै सौदावफैखोथाय औ आयै जोंनिनो गोरोन्थि नंखाथारामोन मानसिफ्रा जोंखौसो गोरोन्थि सानजोबसिगोनलाय स्कुटि सालायनानै रोङा गारा सालायो होननानै जानला मोनला सालायो होननानै दे फिसाफोर जाबाय दे गाबनांला दे आयै जाबाय दे गाबनांला दे हस्पिटालसो ना दा मानसिफ्रा उल्था पुल्था सानला जोबगोन बोरैबा मोनगोन मानसिफ्रा दावराव खालामबाय थायोब्ला औ मादै थिगखौनो बुंदों जों सारा गाबनायखौ एसे हमथादो दे फिसाफोर मोखांफ्रा दुलुबायाखैथ' दुलुबायदोंबा डक्टरनाव ट्रिटमेन्ट होनो थाखाय रायलायनो हैनोसैमोन आङो नङा आयै मोखाङा दुलुवाखै आथिं आखायावल' सानैनाबो एसे दोरलाबदों हेलमेट गानखादोंमोन ना जोङो ओंखायनो मोखांफ्रा जेबो जायासै जोंना स' बिह हवाटेभार जोंहा एसे माबाबाय हेलमेट गाननायनि थाखाय सेफटि जाबाय रायजोफोर नोंसोरबो हेलमेट गान दे नङाबा जों बायदि एक्सिडेन्ट जाबाय बायोबा माबागोन नोंसिनाबो मालाबाथ' थैनोबो हागौहाय आइ औ हेलमेट गानोबा बिराद सेफटि जाथारो आरो जोंनि लोगो सिख्लाफोरनिसिम मोनसे रिकुवेस्ट हेलमेटखौ गानै गानै सालायदे नङाबा मालाबा गोलैबायबा एखेबारे मोखांफ्रा समान जाजोबगोन दाखुरि जाबाथ' सेसखाहाय जों सिख्ला मानसिफोरना एसे सानखानांगौ हा नङा होमबा मार्टिना ओंहाय नंथारगौ सिख्लाफोर मोजाङै हेलमेट गानै गानै सालायदे स' बिहु हवाटेभार नै जों सानैना एक्सिडेन्ट जादोंब्लाबो मोखांफ्रा दुलुवासै ओंखायनो जोंसार फिसा बिसोर सानैखौ लानानै थांगोरसै दे आङो नोंसोर दा उनाव फैबानो जाबाय लाथिख' एक्सिडेन्टआलाय मारै बिदि जानो मोनखो बेनोथ'लै एखेबारे माने मा होनबावनो आरो खालामनो होननानैसो खालामफैखाथारदों बेखौनो दा जों थांनानै दाउखिजों आंजों एसपि मेदामजों रायलायहैनांगौ दङ दाउखिया थांगोरबाय नै आंबो दा बिसोरखौ डिसचार्ज होबायना आंबो थांनो हासिगोन आरो नोंसोरो फैदो दे उनाव आं थांनोसै बा चाइना कम्पानिफ्रा माथो दसेनो हाजि हुजि जालांलायबाय एक्सिडेन्ट जानाय मानसिफोरानो बिदि जाहैनो सोरबा बिउटि थौदो माबा आंहा शपिं खालामलांनांगौमोनहाय लामायाव माबा आंना आइलिनारफोरानो गैथारला लिपस्टिकआबो गैला ओमफ्राय माबायाबो गैला नों आंखौ माबा दोनलांदो बाल बैसिम माबायाव दोनलांबानो मलाव दोनलांबानो जागोन दे ओहो उनाव खालाम शपिंफोरखौ फैसा गैया मा गैया खालि शपिं सानफ्रामबो शपिं माबायदि फिसाय जाखाहाय बियो ओमफ्राय बिसिया शपिं खालामनो होनाय लोगो लोगो मुदानो गाज्रि जानानै थांबाय मा होनबावनो आं बेखौ आयै बालसो आं आंनि फैसाजों शपिं खालामनो नागिरदों गावनि फैसा बिनाय बायदि खालामनांथारबाय मारैथाय है नों दोनहैयाबाबोथ' आंहा थांगोनहायबा रिक्साजोंनो ओइ हाथरखि मा जालायखोबा उरलालानो जेब्लाबो मुदानो गाज्रिल' नुग्रा जाबायलै आं नोंखौ आयौ बाला सोर बैथालिया बेयाव गारनानै गालांखो दाखोरखौबो ओमफ्राय सोर अबेनि बैथाला जाखो बे गोबोरखिखौ बेयाव खिनानै गालांबाय मोसौआबो आयै सोर बैथालि कमन सेन्स गैया बेयाव मालायनि स्कुलनि गेटावखि बेफोरबायदि गारबाय बायलै दाखोरफोरखौ नै हाथरखि नोंना जाथारलायबाय दा खुगायानो लेथ्रा दाथारलै नोंना मा हिनजावफोरनि बायदि हिनजावफ्राबो बिदि खुगा बायालै इसिबां लेथ्रा खुगा नोंना आयै मा सोर कमन सेन्स गैथारैया जोंनि स्कुल गेटाव बेफोरबायदि गारनानै गालांखो जावैनो खालामफायोहाय बालनि रागा जोंथावनो ओमफ्राय स्कुल गैया होननानै बेफोरबायदि गारनानै गालांजायो जाहैबाय आयौ गरम बन्द दिनाव बेफोरबायदि मानसि गैयाव गारखुमानानै गालाङो औ सोरबाखि बेफोरबायदि गारनानै गालाङोलै ओमफ्राय नैबे गोबोरखि दे मोसौफ्राथ' जुनार जाहैबायना बिसोरथ' जानला मोनला खिनानै थांखागोन ओमफ्राय बेखौथ' मानसियासो गारबाय थानायलै सोर एफा सिनायनाय मानसि खाथारलाय बेयो गेटाव बेफोरबायदि गारफैयोलै मालायनि गेटाव स्कुल गेटाव आरो माथो जाबावनो आरो गैला बेखौ जों साफा खालामनांसिगोनलाय अब्रा बेखौ जोंसो साफा खालामनांसिगोनलाय दा नै आयै स्कुल खुलिबानो दाखोर दाला साफा खालामनो थोखायो जोङो आरो दा नै लेथ्रा माखौ साफा खालामनांगोनथाय थोद बाबायलै आं बालनि मोनबा बे दाखोर गारग्राखौ बारनानै जोगोनलां माहायदो बे ओइ हाथरखि हाथारगोन जानो नोङो ओइ नोङो टेस्टिं खालामनानै नाय नामा नोङो टेस्टिं खालामनानै नायनो बारनानै जानायखौ ओइ जाबायहाय मा नोंसोर सानै मा नांलायनोसो नागिरलायबाय गोदाव सोरावफोर ओइ न'ट्स लिरनांगौहाय जोंहा मा नांलायनो नागिरलायखो नोंसोर दा नांलायनानै मुड गाज्रि जानानै सानैबो एक्सट्रा थानोसैलै आरोना आरो जुजाय नोंबो मा एरावबाय थायो हाथरखिखौ हाथरखिखौ गोसोथोबायनो बियो ओइ हाय मा फाका होनबायबा हौवा मानसिखौनो मा गोसोथोलाबायनांगौ जाखो साइडआव थानोसैलाय होनबालाय बिदिबालाय एदावलां लजिकआ मोजां माथो नों दा राजा
Anyway, जोंहा माथो आयै ओरैनो जोंना स्कुला जापानिस रुल बिराद फल' खालामोलै माइरिबे बिनि थाखायनो जोंनि स्कुलाव सुकिदारबो सासेबो गैबावा जोंनो साफा खालामनांगौ टयलेटनिफ्राय लानानै रुमनिफ्राय लानानै फारसेनिफ्राय लानानै दाखोरनिफ्राय लानानै सामदाय खुलाय मा खुलाय फारसेनिफ्राय दाखोर गारहैलाय ओरैजाय मालाय गथा बिदिनो थाङो जोंना बेलासियाव दा नै बिसोर बिदि दाखोर गारफैबावबाय सोर फाग्ला फाग्लियाबा गारफैखो खलथा गैथारै दा साफा खालामनांसिगोन जोंहा रायजोफोरनै बेखौ स्कुल खुलियोबा दिनैथ' स्कुल गैया नालाय साफा खालामनाय नंला जोङो उनावथ' खुलिबाथ' गखानाय नङा बबाव खारग'नो दहाय मा जोंना साफा खालामथारनांसिगोन आरो है जेबो नंला थ'दो बेयाव गोबोरखिया मोनामलाजोबबाय दासबिना मोनामलाजोबबाय थांसै थ'दोहाय मा मोनामजोबबाय औ थ'दो थांसै बे गेटखौबो ओमफ्राय सोर खुलिनानै गालांखो थालायाबो देखावबावनासै र' न'आवसो खिन्थानानै मारा होफैनांसिगोन आं औलै राजा न'आव खिन्था मिथिबाय जों एसे एनैखौ साफा खालामनो हायोब्रा बांद्राय बुरजाखौ साफा खालामनो हायाना सुइपारजों एखे जाहैगोन नङाबा जोङो स्टुडेन्ट इकुवेल टु सुइपार दे जिंगासिना नोंसोर थ'दो थांसै